खुलुमबाय आंनि YouTube चेनेल सारनि क्लासाव दिनै आं क्लास 10 नि ट्रिगोनोमेट्री 8.2 खोन्दोखौ लाना फैदों नोंथांमोना गिबियाव आं नोंथांमोनखौ बुंना लाखाबाय जाहाथे आंनि बुजायनायखौ जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला आरो फरायसाफ्रा जुदि बेनिफिट जादों बायदि मोनोब्ला नोंथांमोना प्लिज अन्नानै शेयार खालाम सब्सक्राइब खालाम जाहाथे गुबुन फरायसाफ्राबो बर' गथ'फ्रा जाहाथे मोनहैयो बिसोरबो सोलोंनो हायो बे आसा खालामनानै आं बे भिडिअखौ खालामनाय जादों जाहाथे एबारनि मेट्रिकनि रिजाल्टआ जाहाथे बर' गथ'फ्रा मोजाङै खालामनो हाथों बेनो आंनि मिजिङा आरो ओके देन नायदो नोंसोर क्लास 10 नि खोन्दो 8.2 ट्रिगोनोमेट्रीनि पार्ट 2 बाहाय डिग्रीनि खोथा दं जेनेबा खोन्दो 8.2 मा होनदों खना ए होनाय दं खना ए आ मा होनदों 0 डिग्री 30 डिग्री 45 डिग्री 60 डिग्री 90 डिग्री बे टेबलखौ गोसोआव लानांगौ बे टेबलखौ गोसोआव लानायनि गोरलैया नैबे सिरि मोनथामखौ गोसोआव लाब्लानो बाखिया जायो एक्चुअली नैबे सिरिखौ गोसोआव थाब्लानो नैबे cos a tan a बेखौ दिहुननो हायो नैबे प्रथम सिरिखौ गोसोआव लानांगोन आरो मारै नायदो नों sin a आ 0 डिग्रीयाव 0 नो बेनि भेलुआ sin a आ 30 डिग्रीयाव बेनि भेलुआ हाफ sin a आ 45 डिग्रीयाव बेनि भेलुआ 1/√2 60 आव √3/2 90 आव 1 sin 90 = 1 होनाय जादों थारमाने cos a दाना cos a मा उल्टालाय नैबाव नाय sin a आव मा होनदों डिग्रीया बारायनाय लोगो लोगो बेनि भेलुफ्राबो बारायलांदों नङा होमबा 0 डिग्रीयाव 0 30 डिग्रीयाव हाफ बेनि उनाव 1/√2 √3/2 1 बारायलाङाखै होमबा 0 निफ्राय डिग्री बारायनाय लोगो लोगो बेनि भेलुफ्राबो बारायलांदों नाथाय cos थीटायाव बा cos a आव बुस्थु डिग्री बारायनाय लोगो लोगो बेनि भेलुआ खमायलांदोंसो बे 1 बाव फैबाय √3/2 बे 1/√2 आ नैबे 1/√2 एखे बे हाफआ बाय हाफ थांबाय 0 नङा होमबा बिदि गोसोआव लानांगोन सिगां नोंसोर नैबे sin a खौ गोसोआव लाबानो नैबे cos a आबो गोरलै जायो बेनि जास्ट उल्टाल' होबोदो नों 1 खौ नैबे 0 डिग्रीयाव होदो √3 2 खौ 30 आव होदो बेथ' बे सेमा थागोन 45 आव 45 डिग्रीयाव 1/√2 बे हाफआ 30 आ नैयाव थांलायबाय 60 आव 0 आ बाहाय थांबाय बेबायदि गोसोआव ला आरो 10 नैबेखौ 10 आवबो बेखौ गोसोआव दिहुननो हायो जेनेबा जोंना tan a इक्वल मा रिलेशना sin a cos a नङा होमबा sin a cos a sin a 0 divided by 1 0 खौ 1 जों डिवाइड खालामबाय 0 आनो नङा होमबा थिग बिदिनो 1 गोजौआव हाफ ओमफ्राय नैबे 1/√3 गोजौआव हाफ माने sin a आ हाफ ओमफ्राय cos a आ √3/2 बे मोननैखौ हाबानो नोंसोरो अटोमेटिक बेबो गोसोआव फैबाय बेबो थाबाय sin a sin 30 आव मा हाफ गाहायाव गोजौआव हाफ थाबाय नङा होमबा जोंहा tan थीटा माने मा tan a माने sin a cos a नङा होमबा sin a थारमाने हाफ ओमफ्राय गाहायाव cos a 2 केन्सेल थांबाय हाफ इनटु 2 आ गोजौआव थांबाय नङा 2 केन्सेल थांबाय 1/√3 थाबाय नङा होमबा थिग बिदिनो बेनाबो sin a आ गोजौआव cos a दानलायदो 1 थाबाय बेनाबो 2 दानलायबा √3 थाबाय नट डिफाइन ओमफ्राय 90 आ बेना नट डिफाइन बेल' एसे बेलेग आरो नट डिफाइन बेखौ डिफाइन खालामनो हाया जाहैबाय cosec a आ माने मा cosec a आ sin a नि उल्टा cosec आ रेसिप्रोकेल जाहैबाय नङा होमबा cosec a माने मा 1/sin a sin a 0 नट डिफाइन जाहैबाय थिग बिदिनो cosec 30 आव माने हाफ दं जोंहा cosec 30 माने 1 = 1/sin 30 नङा होमबा sin 30 आव बेसेबां हाफ होमबा 2 फैबाय नैबे नङा होमबा cosec a 1/sin a नैबे भेलुखौ मोनथियोब्ला बे उल्टा थांबाय √2 बे उल्टा जागोन नङा होमबा बे 1 थाहैबाय बेनि बे sec a आबो cos a नि उल्टा cos a नङा होमबा बेयाव 1 दं नालाय बेबो 1 नङा होमबा sec a माने मा = 1/cos a 1/cos a 1 थिग बिदिनो sec 30 आवबो 1/cos 30 cos 30 आव √3/2 बेनि उल्टा जाहैबाय 2 आ गोजौआव थांबाय √3 आ नैबे थिग बेबो उल्टा जाहैबाय cos 45 आव जि दं sec 45 आव बेनि उल्टा फैगोन cos 60 आव जि दं बियो sec आव उल्टा जाफैगोन sec 60 डिग्रीयाव माने sec a = 1/cos a नालाय उल्टा जाहैबाय बुस्थुआ
थिग बिदिनो क'डा जाबाय 10 नि उल्टा क'ड a इक्वल टू 1 by 10 a थारमाने 0 नट डिफाइन जाबाय बियो नैबेबो उल्टा 1 by 10 a क'ड a इक्वल टू 1 by 10 a थारमाने 1 by root over 3 आ गोजौ फैबाय नङा होमबा बेबो जाहैबाय बेबो 1 by root 3 माने 10 a आव जा बुस्थु दं क'ड a आव बियो उल्टा जाफैगोन आरो हा बेबायदि गोसोआव लाबानो जाबाय फैदो एबार नोंसिनि एक्सारसाइजआव नायफैदो 8.2 आव मा दं अके एक्सारसाइज नोंसिनि 8.2 नायदो मा होनदों 1 नाम्बाराव गाहायाव होनायखौ मान दिहुन हा ने 5 नाम्बार 5 हा 1 नाम्बाराव मा होनदों sin 60 डिग्री into cos 30 डिग्री plus sin 30 डिग्री cos 60 डिग्री बेनि माना मा 5 आव मा होनदों बाकिखौ नोंसो होमवर्क बानायदो बाकी आं गाथ' जास्ट आं नोंसिनो बेसिकखौल' फोरमायदों हा बेसिक माने माबायदि टेकनिकखौ बानायो बे एखे रोखोमनिखौ गासिबो जास्ट भेलुखौ पुट खालामनाय जायो आरो अके नैबे 5 cos square 60 डिग्री plus 4 sec square 30 डिग्री minus 10 square 45 डिग्री divided by sin square 30 plus cos square 30 जस्ट भेलुखौल' पुट खालाम जेबो गोरा नङा आं दासो टेबोल होआखै होमबा बे टेबोलनि भेलुफोरखौ गोसोआव लानांगोन आरो अके नोंसोर गोसोआव ला आरो बेनि बालां गासैबो एखे गोजा अके नाय नोंसोर नैबाव सलुसना मा sin 60 डिग्रीनि भेलुआ मा जोंहा root over 3 by 2 नङा होमबा root over 3 by 2 cos 30 नि भेलुआबो root over 3 by 2 plus sin 30 नि भेलुआ बेसेबां टेबोलाव नाय sin 30 नि भेलुआ हाफ नङा होमबा sin 30 नि भेलुआ हाफ cos 30 नि भेलुआबो हाफ नङा होमबा बे मोननैखौ सानजाबदो 2 2 4 जाहैबाय नैबे जाहैबाय 3 थाहैबाय प्लास 1 by 4 नि सानजाबनि 4 बिदि नङा होमबा 4 एलसिएम लायोबा 4 गोजौ 3 plus 1 होमबा 4 by 4 थारमाने एन्सारा 1 बेनि भेलुआ 1 ओंखारबाय ओके एकदम सिम्पल थार जास्ट नोंसिनि खामानिया बेनि भेलुफोरखौ गोसोआव लांबाय टेबोलखौ गोसोआव लानांगौ हो sin 60 आव मा cos 30 आव मा ओके आंथ' आरो बोरै गोसोआव लानांगौ बे टेकनिकखौ फोरोंखाबाय नायबावदो नैबाव मा होनदों मोनसे नायदो नोंसोर रिलेसनाव 8.2 जे 8.1 आव मोनसे आं रिलेसन होदोंमोन नैबे बुस्थुआ जोंहा sin square a plus cos square a equal to 1 नङा होमबा रिलेसना थारमाने नैबे sin square 30 थारमाने sin बे a माने एनी डिग्री होननाय जादों एनी डिग्री मालाबा a नि जायगायाव ओरै थीटाबो होनो हागौ हो एनी डिग्री जाहैबाय थीटाया 30 बो जानो हागौ 60 बो जानो हागौ 90 बो जानो हागौ 45 डिग्री बो जानो हागौ ओके दैट मीन्स बे sin square 30 डिग्री plus cos square 30 आ ऑटोमेटिक 1 जागोन एनी डिग्री बे 40 बो जानो हागौ बे 45 बो जानो हागौ नैबे 60 जानो हागौ बेबो 60 जानो बे 90 बेबो 90 जानो हागौ हो एनी डिग्री जानो हागौ ओके होमबा बे एनी डिग्री sin square थीटा plus cos square थीटा इक्वल टू 1 तारमाने बे 1 होमबा जोंहा मा फैगोन 5 cos square 60 डिग्री plus 4 sec square 30 minus 10 square 45 बेनि भेलुफोरखौ पुट खालामदो 5 cos square 30 आव मा भेलु दं cos square 30 आव मा हाफ नङाबा टेबोला हाफ जागोन बियो हाफ प्लास 4 sec नों जुदि सेकनि भेलुखौ गोसोआव थानायबा cos 30 आव मा भेलुआ बेना बेखौ गोसोआव ला cos 30 आव मा बिनि उल्टा नङा सेकआ sec थीटा इक्वल टू 1 by cos थीटा नालाय cos 30 आव मा बेनि भेलुआ cos 30 आवबा जोंहा root over 3 by 2 होमबा बियो उल्टा जागोन नङा होमब्ला root over 3 by 2 नङा cos 30 आव root over 3 by 2 मोनदों होमबा बियो उल्टा जागोन थारमाने 2 आ गोजौ थांगोन गाहायाव root 3 फैगोन नङा स्क्वायर नालाय स्क्वायर होबाय माइनास 1045 आव 1 नङा होमब्ला 1 स्क्वायर थारमाने 5 into 1 by 4 plus नैबे जाहैबाय 4 into गोजौआव 4 नै सानजौनि 4 नङा होमबा बे 3 फैगोन माइनास 1 होमबा 5 by 4 plus 4 सानजाब 16 3 minus 1 4 सानजाब 12 हा एलसिएम होमबा 4 3 जोंबा 3 बा 15 प्लस 3 4 जोंबा 3 4 जों फैगोन नङा होमबा 24 नै आथिलेट 64 माइनास 12 जाहैबाय नङा होमबा
बेसेबां जागोन 12 माइनास खालामदो दाना 15 निफ्राय 12 थांबा 2 3 4 5 आरो 3 आरो बेजों प्लास 67 जाहैबाय एन्सारा बे जाहैबाय नङा होमबा 64 जों आरो 37 67 बाय 12 बेनो नङा होमबा भेलुआ एकदम गोरलैथार खालि नोंसोर बै भेलुफोरखौ टेबोलखौल' गोसोआव लाखो गोसोआव लाबानो गोरलै जायो आरो पुट खालामना मोनजाबाय अके 2 नाम्बाराव मा होनदों गेबिंखौ सायख' होनदों बाहाय twice tan theta plus divided by 1 plus tan squared 30 degree हा तो भाई ऑप्शन होने दं नोंसिनि लेखायाव ऑप्शन होने दं A B C D होने दं अबे एन्सारा कारेक्ट एन्सार होखानाय दं नोंसोर प्रमाण खालामनांगौ आं ऑप्शनखौ लिराखै बा जास्ट प्रमाण खालामनांगौ नोंसोर एन्सारखौ लेखाजों मिलायनानै नायबानो जाबाय ओके अबे कारेक्ट हा नायदो जास्ट भेलुखौल' पुट खालामलांदो बे 1 नाम्बाराव मा होनदों twice tan theta नि tan 30 डिग्री नि भेलुआ बेसेबां tan 30 डिग्री नि भेलुआ जोंहा 1 by root over 3 नङा होमबा गाहायावबो थिग बिदिनो 1 by root over 3 बेवहाय स्क्वायर दङ स्क्वायर होबाय होमबा 2 root over 3 जाहैबाय 1 plus जोंहा 3 जाहैबाय नङा होमबा 2 root over 3 नैबाय 3 थाम सानजाबसे 3 plus 1 4 होमबा बेखौ मारै खालामगोन 2 root over 3 into बे 3आ गोजौआव थांबाय 4आ गाहायाव फैबाय नङा होमबा रानलायोबा होमबा 2 जों 2 सानजाबनै 4 नङा होमबा होमबा मारै जागोन गोजौआव 2 root over 3 3 जों बेखौ मारै खालामनो हायो root over 3 गोजौआवबो root over 3 जों सानजाबदो गाहायाव root over 3 जों सानजाबोला थारमाने 2 root over 3 into root over 3 बिदि होननाय जादोंलै गोजौआव root over 3 गोजौआव root over 3 सानजाबलायोबा होमबा मा मोनगोन एन्सारा 3 root over 3 गाहायाव 3 फैबाय 2 बाय नैबेथ' 2 जाहैबाय बे 3 जाहैबाय नङा होमबा बे जाहैबाय होमबा बेसेबां जाखो root over 3 by 2 डिग्रिया मा होनाय दं एन्सारा मा होनाय दं नोंसिना बेखौ डिग्रियाव लांनांगौ नङा होमबा डिग्रियाव बेखौ sin 30 हिसाबै दिहुनदो sin 30 आव बेसेबां sin 60 डिग्रियाव बेसेबां जागोन root over 3 by 2 नङा होमबा नैबाव A नाम्बारनि A आ कारेक्ट जाहैबाय sin 60 आव जोंहा root over 3 by 2 बास बेनो नङा होमबा नेक्स्ट नैबेखौ नायदोलाय बेनि भेलुखौ पुट खालामदो 1 बे अपसना A जाहैबाय बे अपसना A A आ कारेक्ट भाई अपसनाव A आव sin 30 लिरनाय दं ओके बे कारेक्ट नैबे नाय बे 1045 नि भेलुआ बेसेबां टेबलाव नाय 1 नङाब्ला 1 गाहायाबो 1 जाहैबाय नङा होमबा 0 जाहैबाय बे 1 minus 1 जाहैबाय नैबे 1 plus 1 0 by 2 थारमाने 0 मा होनाय दं नैबे 0 ओंखारबाय नालाय D भेलु D अपसना राइट जाहैबाय बहुत D आव 0 होनाय दं लास्ट 4 निखौ नायदोलाय 4 निखौ मा होनदों 2 tan 30 नि भेलुआ मा 1 by root over 3 नङा होमबा 1 minus root over 3 tan 30 नि भेलुआ बिदि जाहैबाय नङा होमबा सानना नायनोसै दाना 2 by root over 3 नैबे 1 minus 1 by 3 जागोन नङा होमबा 3 थाम सानजाबसे 3 ओमफ्राय 1 थाङोब्ला 2 थाहैबाय नङा होमबा 2 by root over 3 दाना 2 by root over 3 into गोजौआव 3 गाहायाव 2 मा लिरफ्लाङो 2 केन्सेल थाङोबाय 3 by root 3 दहायनि बायदि फर्मुला बाहायदों गोजौआवबो root over 3 जों सानजाबदो गाहायावबो root over 3 जों सानजाबदो ओके 3 into root over 3 होमबा 3 into root over 3 जाहैबाय नङा होमबा बे root over 3 केनाव 3 केन्सेल थारमाने root 3 बाव मा होनाय दं root over 3 थारमाने tan 60 आव tan 60 डिग्री इक्वल टू जोंहा tan 60 डिग्री आव जोंहा root over 3 मोनो मिथियो ना tan 60 डिग्री इक्वल टू root over 3 बाय tan 60 आ भाई C ऑप्शना क्लियर जालायबाय C ऑप्शना एन्सारा
3 आव मा होनदों नैबे 3 आव नोंसोर बे a नि भेलुखौ 0 लागायनानै बानायनोसै अब्लानो एन्सारा ओंखारगोन हो sin twice a equal to twice sin a आ सैथो जेब्ला a आ 0 डिग्री जागोन a आ 0 डिग्री जायोब्ला अटोमेटिक ओरैबो 0 0 जागोन नङा होमबा बे एन्सारा 3 निया a आ जागोन 0 डिग्री ओके क्लियर अब्ला नेक्स्ट फैदोलाय 3 नम्बराव मा होनदों 3 नम्बरनि 1 आव होनदों जिदु 10 a plus b equal to root over 3 आरो 10 a minus b equal to 1 by root 3 अब्ला मा जादों a आरो plus b नि भेलु आरो 0 आरो 90 डिग्रीनि गेजेराव थारमाने 30 जानो हागौ 60 डिग्री जानो हागौ 45 डिग्री जानो हागौ नंबा 0 डिग्री a plus b बे मोननै a plus b बे मोननै खनाया जेब्लाबो 0 आरो 90 डिग्रीनि गेजेराव थागोन आरो a नि भेलुआ b निफ्राय देरसिन थारमाने a नि खनाया b निफ्राय देरसिन जागोन ओके a नि खनाया b निफ्राय देरसिन जागोन बिदिब्ला a आरो b खौ दिहुनो a आरो b खौ दिहुन एकदम सिम्पल थार नङा होमबा अरे मा होनदों दाना नै सल्युशना बोरै नायदो 10 a plus b equal to root over 3 होननाय दं नङा root over 3 आ 10 आव मा डिग्रीयाव दं 10 मा डिग्रीयाव दङ टेबलखौ नायदो नोंसोर 60 डिग्री 10 60 डिग्री equal to root over 3 नंगौना बिदिब्ला जों मा लिरनो हायो जों बे 10 को बाद होनानै खना खनाखौल' लिरनो हाबाय a plus b equal to 60 डिग्री बे इक्वेशन नम्बर 1 ओके नेक्स्ट नैबे आरोबाव होनानै मोनसे इक्वेशननिफ्राय आरोबाव लिरबावदो आरोबाव जोंहा लिरबावनो दं 10 a minus b equal to जोंहा मा होनाय दं 1 by root 3 1 by root 3 आ मा भेलु होनाय दं 1 by root over 3 10 नि मायाव 30 डिग्रीयाव नङा होमबा 10 30 डिग्री जोंहा 1 by root over 3 नङा होमबा होमबा जों खालि बे खना खनाखौल' लिरनो हाबाय बिदिब्ला जों मा लिरनो हायो 10 को बाद होनानै खना खनाखौ a minus b equal to 30 डिग्री इक्वेशन नम्बर 2 दा 1 plus 2 खालामना होयो 1 plus 2 खालामदो इक्वेशन 1 plus 2 मा मोनो a plus b नङा होमबा मा a plus b a minus b थारमाने नैबे plus b नैबे minus b बे b कैंसिल थांबाय नङा होमबा a twice a जाहैबाय नङा होमबा बे 60 plus 30 बेसेबां 90 डिग्री जाहैबाय नङा होमबा a नि भेलुआ बेसेबां a नि भेलुआ जेबा 90 to 2 जों रानोब्ला बेसेबां 45 डिग्री जाहैबाय नङा होमबा a आ जोंहा 45 डिग्री मोनबाय होमबा नेक्स्ट आरो b नि भेलुखौ जिखुनु 1 आरो 2 खौ लादो जों 1 निफ्राय मोनो होनना लाबोदो 1 निफ्राय जों मा मोनो b खौ लादो 60 डिग्री माइनस निबो a आ मा मोनखो 60 डिग्री माइनस a आ 45 डिग्री तारमाने 16 by 45 डिग्री बा 15 डिग्री एन्सारा बे जाहैबाय a आ जोंहा 45 मोनबाय नैबे a आ 45 b आ 15 डिग्री सानना नायदो होमबा a आ मा होनदों देरसिन नङा होमबा नै कन्डिशन बनाय दं a नि खनाया b निफ्राय देरसिन a नि खना 45 b आ बेसेबां 15 होमबा नैबे कन्डिशना ग्रोब जाबाय नैबे कन्डिशना ग्रोब जादों जायाखै नायदो a plus b मोननैजों दाजाबोब्ला 45 plus 15 ब्ला बेसेबां 60 डिग्री नङा होमबा 60 डिग्री a plus b आ जेब्लाबो 0 आरो 90 डिग्रीनि गेजेराव थानांगौ आरो मोनथिबाय थारमाने 30 जानो हागौ 60 जानो हागौ 45 जानो हागौ ओके गोरोबबाय नङा होमबा बास बेनि एन्सारा नङा होमबा नेक्स्ट टुआबो बिदिनो एखे सिम्पल ओके नेक्स्ट टुआ नोंसोरनि होमवर्क थाहैबाय 2 को बानाय एकदम सिम्पल बेबायदिनो कन्डिशना एखे गाहायाव होनाय बिबुंथिफोरा सैथो ना नंखाय बुं लास्ट 3 नम्बराव sin a plus b equal to sin a cos sin a plus sin b बे नंगौना नङा जिकुनु a नि डिग्रीखौ नोंसोर 30 45 60 बा 90 होननानै नाय बिसोर समान नंगौना नङा नैबे आं मोनसे बानायना देखायनि थार नंगौना नङा बे बिबुंथिया नायबानो जाबाय जेनेबा sin आं जेनेबा a आरो b खौ 30 लाबाय a आरो b जेनेबा a खौ नों 30 लाबाय b डिग्रीखौबो 30 लाबाय बा नों बेखौ 45 बो लानो हायो b खौ 45 बा 60 बो लानो हायो 90 बो लानो हायो ओके आं sin 30 प्लस b आबो 30 नालाय 30 लाबाय मा बेनि भेलु आरो बेनि भेलु एखे जायोना जाया होमबा sin 60 डिग्री जाबाय sin 60 डिग्रीनि भेलुआ बेसेबां
root over 3 by 2 नङा होमबा next बेखौ नायदोलाय sin 30 plus sin 30 बेसेबां भेलुआ sin 30 नि भेलुआ sin 30 नि भेलुआ हाफ नङा होमबा प्लास हाफ थारमाने बिसोर समान नङा थार नङा गोरोन्थि जाहैबाय नैबे बुंफोरथिया बेबायदि समान नङा नायदो नोङो बे भेलु आलदा आलदा नङा होमबा sin 30 sin a plus b equal to sin a sin b बिसोरो इकुवेल नङा थारमाने नैबे बुंफोरथिया नैबेनि एन्सारा जाबाय गोरोन्थि लिरबानो जाबाय बेहाय गोरोन्थि अके गोरोन्थि नोंसोर बे डिग्रीखौ 45 बो लानानै बानायनो हायो बा 60 डिग्री लानानैबो बानायनो हागोन 90 डिग्री लानानै बानायनो हागोन हो बे भेलुआ जेब्लाबो आलदा आलदा जागोन अके बे जाबाय नेक्स्टआव फैदो नेक्स्टआव थीटाया देरलाङोब्ला sin थीटानि माना देरलाङो थीटाया देरलाङोब्लानो थीटा माने डिग्रीया देरलाङोब्ला sin थीटानि माना देरलाङो थीटाया माने बारायलांनाय नङा होमबा 30 डिग्री 45 डिग्री 60 डिग्री 90 डिग्री हो बाहाय थीटाया देरलाङोब्ला sin थीटानि माना देरलाङो according to टेबलाव नायाखै मानसि थीटानि भेलुआ देरलाङोब्ला बे थीटा जाहैबाय बेफोर थीटा जाहैबाय नङा होमबा थीटानि भेलुआ देरलाङोब्ला sin थीटानि भेलुआ मा देरलाङो नङा होमबा 0 निफ्राय 1 सहैदों नङा होमबा थीटानि भेलुआ 0 डिग्री निबो हाफ नैबे 1 by root over 2 नैबे root over 3 by 2 बिदि मोनलाङो होमबा थारमाने देरलाङो यस बेबो नैबे एन्सारा जाबाय कारेक्ट थार जाहैबाय बेयो एन्सारा थार 2 नि एन्सारा थीटाया देरलाङोब्ला sin थीटानि माना देरलाङो थार नैबे मा होनदों सेकेन्डआव थार्डआव मा होनदों थीटाया देरलाङोब्ला cos थीटानि माना देरलाङो बेथ' गोरोन्थि cos थीटानि माना खमायबोयोसो नङा होमबा खमायलाङोसो नङा होमबा cos थीटानि माना खमायलाङोसो देरसिना गाहायाव फैया होमबा 0 डिग्री नैबे 0 डिग्री थाबाय 0 डिग्री इनिफ्राय मा फैयो नैबे फैयो नङा होमबा √3 by 2 बेनिफ्राय 1 by √2 बेनिफ्राय हाफ बेनिफ्राय 0 थारमाने खमायलांदों नङा होमबा थीटाया देरलाङोब्ला cos थीटानि माना देरलाङो बे गोरोन्थि बेनि एन्सारा गोरोन्थि जाहैबाय गोरोन्थि खमायलाङोसो नङा होमबा देरसिननिफ्राय खमसो जालाङो नङा होमबा sin थीटाया बारायलाङोब्ला थारमाने खनानि भेलुफ्रा बारायलाङोब्ला cos थीटानि माना खमायबोयोसो नङा होमबा खमायलांदोंसो नंगौना नङा बे जाहैबाय ओमफ्राय नैबे 4आव मा होनदों थीटानि गासैबो माननि थाखाय sin थीटा इकुवेल टु cos थीटा sin थीटा आरो cos थीटानि गासैबो माननि थाखाय बेथ' गोरोन्थि जाखागोन मानोना थीटानि गासैबो मान नाय नों sin थीटाखौ जुदि नोङो जेनेबा थीटाखौ नों जुदि साप'ज हमना लादों नों 30 डिग्री बा 60 डिग्री हमबाय आं 60 डिग्री हमबाय होमबा sin 60 डिग्री इकुवेल टु बेसेबां sin 60 आव √3 by 2 नङा होमबा थिग बिदिनो नों cos थीटा cosखौबो नों थीटा 60 खौनो लाखानांगोन नङा होमबा 60 डिग्री अब्ला बेसेबां cos थीटानिया हाफ जागोन नङा होमबा नैबे हाफ थारमाने बहाथो एखे नङा होमबा थीटानि गासैबो माननि थाखाय बिदि गोरोन्थि बेबो एखे जानो हाया आलदा आलदा ओंखारो एन्सारा बे गोरोन्थि एन्सारा बेना गोरोन्थि थार नङा थारमाने ओमफ्राय a 0 डिग्रीनि थाखाय cot a आ बुंफोरथाय गैया माने टेबलाव नाय नोंसोर a आ माने 0 डिग्री नैबे 0 डिग्रीआव आरो 0 डिग्रीआव मा होनो cotनि भेलुआ cot a आ cot 0 बेसेबां जागोननो cot 0 डिग्रीआ बेसेबां बुंफोरथि गैया यस नट डिफाइन लिरनाय गैया होमबा 0आव जोंहा नट डिफाइन लिरनाय दं नाय नोंसोर टेबलाव cot 0 cot a आ इकुवेल टु 0 डिग्रीआव cot 0 डिग्रीआव नट डिफाइन होनाय दं माने बुंफोरथाय गैया थिगैनो दं बियो बे थार जाहैबाय एन्सारा अके बेबायदि क्लियार नङा होमबा एकदम सिम्पल दा अनलि नोंसोर टेबलखौल' गोसोआव ला टेबलनि बे sin थीटानि साइननि बे र'खौ गोसोआव थाबानो cosआथ' बिनि उल्टासो नङा होमबा ओमफ्राय 10 खौबो नों दिहुनलांनो हाबाय 10 इकुवेल टु sin थीटा बाय cos थीटा नों sin थीटा आरो cos थीटानि भेलु मोनबानो cot 10 0 डिग्रीनिखौ दिहुननो हायो 10 30 निखौबो दिहुननो हागोन जुदि sin आरो cosनि बै माबा भेलुफोरखौ गोसोआव थायोब्ला नोंसोरो
10 भेलुफ्रा 10 नि जितु 0 30 45 डिग्री 60 डिग्री 90 डिग्री गासैबो दिहुनलांनो हायो मानोना tan थीटा इक्वल टु sin थीटा बाय cos थीटा बेनि भेलुफोरखौ पुट खालामलांबानोथ' मोनबाय नोंसोर 30 निबा 30 30 नि भेलुखौ दिहुनदो 45 निबा sin 45 नि भेलुआ बेसेबां cos 45 नि भेलुआ बेसेबां बहायनो बास दानलायदो एन्सारा ओंखारबाय नङा होमबा थिग बिदिनो sin 60 divided by cos 60 दा sin 60 नि भेलुआ बेसेबां cos 60 नि भेलुआ बेसेबां बहायदो बास tan थीटा इक्वल टु sin थीटा बाय cos थीटा बास बेनो बाय गाहायनियाथ' मा गाहायनि टेबोला मा sec थीटा मानि sec थीटाया 1 बाय cos थीटा sec थीटा sec 30 डिग्री इक्वल टु 1 बाय cos 30 बे भेलुखौ बास रेसिप्रोकेल आरो बिनि उल्था बहायबानो जाबाय नङा होमबा थिग बिदिनो cosecआबो बिदिनो cosec थीटा नों sin थीटा भेलुखौ मोनोब्ला cosec थीटाखौ दिहुननो हायो हा sin 30 डिग्री जेनेबा नों cosec 30 आ 1 बाय sin 30 नि भेलुखौ बहायदो उल्था रेसिप्रोकेल जाहैबाय उल्था जाहैबाय नङा होमबा थिग बिदिनो cotनाबो बिदिनो cot इक्वल टु cot थीटा इक्वल टु 1 बाय tan थीटा नङा होमबा गोरलै आरो बे टेबोलखौ गोसोआव ला लजिकआ बेनो अके गोरा नङा गोरलै नोंसोर प्रेक्टिस खालाम नङा एकदम सिम्पल अके देन दिनै बाहायनो जोब्बाय थेंक इउ